जों जखन निजेनो सि निजे इम्पोर्टेंस रिया निजेनो सि निजे वैल्यू रिया चिनी सेल्फ रेस्पेक्ट रंग जों रमुई नारे के हंके बरो रोगले भाई के चिनी रेस्पेक्ट चिनी इम्पोर्टेंस चिनी प्रायोरिटी रंग ब्रो भाई के सिनाय अबन बागै लाइफ हो ताबुक जेटा मने खलायो जे बरो रंगनो इम्पोर्टेंस रदेर रिया बरो रंगनो वैल्यू रदेर रिया अबनि सलाय swkang नों निजेनो वैल्यू रदेर रिया निजेनो इम्पोर्टेंस रदेर रिया निजेनि सेल्फ रेस्पेक्ट नो नों कराक के रमुई नादे नारक नारगिया अबन सिनानि बेलाय बेलाय के प्रयोजन जों जखन निजेनो इम्पोर्टेंस रिया ओइ निजेनो वैल्यू रिया ओइ बुइनो वैल्यू रनानै थांखांके बुइनो इम्पोर्टेंस रनानै थांखांके तामंनाय अलवेज बरो ब्रोनि दरकार नांफ्रांके जोंनो यूज खालायनाय एन्ड ब्रोनि दरकार पाइखांके जोंनो खिबिरि देनाय जों जखन निजेनो वैल्यू रिया ओइ बुइनो इम्पोर्टेंस रनानै थांखांके बुइनो वैल्यू रनानै थांखांके जों अलवेज बरो ब्रोनि तलाव खालाय दंनाय बा जों तिनि जे वानचंमं दं बामते यंगै थांनाय जे अनेक चिकन यंगै थांनाय ता बरो रंनोके जों अनेक पतर हनैना वानचंनाय निजेनो के चिकन अलवेज निजेनो